थांनाय 12 बोसोरावहाय जोंखौ जाय सरकारा दिनैसिम लागै हादाबसाखौ खुंनानै दंगासिनो दङ बे सरकारा जोंनि अनसुलि बिमाफोरनि गोरबोआव बिस दौयै दौयै बिथांमोननि फिसा आरो बिथांमोननि बिसाय बिथांमोननि फिसाजोफोरखौ पेरालाइज बेमार जाहोनानै दोनदों। बे पेरालाइज बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय परित्राण मोननो थाखाय जों दिनै खौसेथि जानायनि सम आरो जों गावखौनो गाव सोदांना लानायनि सम। आसरित नोंथांमोना जेरै दिनैनि बे हाबाफारिखौ दाव दाव खालामदों, ओंखाम जाया दै लोङा गावनि मेंनाय देहाखौ लानानै फैगौ सोलायनाय गुरस्लायहोनो नागिरनाय गाहाम बिथिंजों दैदेनलांनो नागिरनाय UPPL हान्जाखौ जेरै दाव दाव खालामनानै बरायदों, बे बरायनाया सोमोनांथाव। नोंथांमोना जेरै दिनै UPPL हान्जाखौ दाव दाव खालामदों, आं मोनसेल' UPPL हान्जानि सासे सोद्रोमा जानानै थामहिनबा बे बियाबनि बिनायसा जानानै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, जोङो सासे दैदेनगिरि एबा सासे आंगोखौ जेब्ला बिबारनि मालाजों बरायनो थाङो, बे बिबारनि मालाया मोनसे बिबारनि थफाजों गुबुन मोनसे बिबारनि थफाया सोमोन्दो दङ। मोनसे बिबारनि थफाजों गुबुन मोनसे बिबारनि जेरै थफाया सोमोन्दो दङ, एबा जनो रोङै गान्थि गैयै लामा गैयै मोनसे माला जोंनि अनलायनाय खौसेथि आरो गुरस्लायनो नागिरनाय बेफोरबायदि जानांगोन। होमब्लासो नोंथांमोना जोंनि अनसुलि बिमा माहारिया, जोंनि अनसुला बिफाफोरा आरो आंगोनिबो आंगो फंबाय बिनानावमोना गुरस्लायनायखौ मोननो हागोन, सोदांनायखौ मोननो हागोन आरो थार सरकारखौ जोङो फैगौ 8 एप्रिलनिफ्राय मोननो हागोन। मोनसे खावलायबावनाय, सोर मा मावाखै बेखौ जोङो सोंखारिनो थाङाखै, नाथाय बेखौसो सोंखारिनो थांदों जाय बिथांमोना गावनि खामफ्लायखौ सेजानो गिदों, जाय बिथांमोना गाम्बारि खामफ्लायनि बेसेनखौ सिनायनो रोङा, जाय समायना रमायना बिबारजों बुंफबनाय होनो नागिरो, बे बिथांमोना गाम्बारि दंफांनि खामफ्लायाव जिरायनो मालाबाबो मोन्थाय गैया। जोङो मिथिगौ गंसे खामफ्लायखौ दाननो थाखाय गोबां समनि गोनांथि दङ आरो बे खामफ्लायनि बेसेना जोंनि बर'नि धोरोमाव ओरैबायदि बेसेन गोसा, बेजों जोंनि धोरोमखान्थि, समाजखान्थि एबा रिति रितिहा सोमोन्दो दङ। जोङो लुबैया बै बिथांमोना गाम्बारि खामफ्लायाव जिरायनानै जोंनि बिनानावफोरखौ, जोंनि फिसाजोफोरखौ गाज्रि लामाजों दैदेनलांजानायखौ जोङो लुबैया बै बेसेन गोसा गाम्बारि खामफ्लायाव जिरायनानै जोंनि फंबायफोरखौ सोरांब्लानो जौनि फुख्रियाव गोजोम होनानै जोंनि हारिनि इयुनखौ फोजोबनायखौ। শ্ৰদ্ধেয় ৰাইজ, মই UPPLৰ এজন ক্ষুদ্ৰ সদস্য হৈ পেলাই এইখিনি অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ। আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সদস্যসকলে সকলোৱে জানে পেৰালাইজ বেমাৰৰ দ্বাৰাই আমি পৰিপূৰ্ণ। আমি কেনেকৈ পৰিত্ৰাণ পাম? যদি আমি পেৰালাইজ বেমাৰৰ পৰা পৰিত্ৰাণ পাম বা পাব বিচাৰে, আমি সকলোৱে নিজে নিজে
পৰিৱৰ্তনটো বিচাৰিব লাগিব। মই ব্যক্তি হিচাপে যদি পৰিৱৰ্তন নিজেই নহওঁ, আনক পৰিৱৰ্তন কৰিব নোৱাৰে। আপোনালোক সকলোৱে জানে, অৰ্থাৎ আমি সকলোৱে জানে, আমাক যোৱা 17 বছৰে যি ভাইসকলে এই এৰিয়াটো ৰাজত্ব কৰি আছিল, সেই এৰিয়াত মদৰ নৈ বোৱাই দিছিল। আমাৰ ডেকা গাভৰুসকলক, আমাৰ মাতৃসকলক, আমাৰ পিতৃসকলক তেওঁলোকে মদৰ পুখুৰীত অৰ্থাৎ মদৰ নদীত গা ধুৱাই আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰলৈ লৈ গৈছিল। কিন্তু আজি আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাই ভণ্টিসকলে, মা দেউতাসকলে বুজি পাইছে আমাক পৰিৱৰ্তনৰ প্ৰয়োজন হৈছে। আমাক এনেকুৱা পৰিৱৰ্তন আমি বিচাৰিছোঁ, যাৰ দ্বাৰাই আমাৰ জীৱনৰ পৰিত্ৰাণটো আমি বিচাৰিছোঁ, যাৰ দ্বাৰাই আমি আমাৰ ভৱিষ্যত বিচাৰিছোঁ, যাৰ দ্বাৰাই আমি আমাৰ নিজৰ চিনাকি, আমাৰ নিজৰ শিক্ষা, আমাৰ নিজৰ অৰ্থনীতি সকলো পৃথিৱীত থকা অন্য জাতি জনগোষ্ঠীৰ লগত যেন খাপ খাই আগবাঢ়িব পাৰোঁ, তেনেকুৱা পৰিৱৰ্তনটো আমি বিচাৰিছোঁ। सिगां रायजो राजा बिथांमोन, आं मोनफ्रोमबो बिथिङावनो खावलायबोदों नोंथांमोननि सासे दुखुथिया फिसा महरै दिनैबो नुदों बिमा माहारिनि बाहागोआ जोंनि हौवा माहारिनिख्रुइ गोजौसिन बिथायाव दावखोनायखौ। जोङो बिमाफोरखौ मान होनो रोंनांगोन। आं जुदि बुङो आंनि आइखौनो जोंनि बुरि होननानै, आं जुदि होनो आंनि आफाखौनो बोराय होननानै, 45 बोसोरनि सासे हिनजावखौबो आंनि गोसोआ जुदि बिबाजैल' लिंनो नागिरोब्ला जोंनि समाज बेबस्थाया मा जागोन? फंबाय बिनानाव, रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिनानावमोन, गुरैयै खावलायनाय थादों, जों राजखान्थिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिराखै। समाजखान्थिनि जौगानाय, समाजखान्थिनि सोलोंथाइ बिथिं, समाजखान्थिनि जोंनि धोरोम नीति बेफोरखौ लानानैसो जोङो राजखान्थि गेलेदों। थामहिनबा जोंनि राजखान्थि गेलेनाया जों बेफोरखौ माबोरै जौगाहोगोन, जोंनि समाजखौ गाफ्लेनानै दोननो नागिरनाय बै राजखान्थिगिरिफोर, जाय राजखान्थिगिरिफोरा राजखान्थिनि मुङाव मैहुर खालामनो नागिरो, जाय राजखान्थिगिरिफोरा गावनि स्त्रीखौल' नायनानै जोंनि समाजनि माखासे उन्दै दुखिया न'खरफोरखौ गाख्लेबनो नागिरो, बै राजखान्थिफोरखौ जोङो सोंखारिनि